Hi guys, आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायनो थाबाय फटान चेनेलनिफ्राय आरोना गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबोलायबाय आरोना आं मानो होनबा एसे बेस्थ आरोना बेस्थ माने मोजां कन्टेन्ट नङाबा भिडिअ लाबोनबायो आरोना आं बेखायनो दिनै मोनसे प्रग्राम दं आरोना बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनो थाखाय दिनै भिडिअ लाबोलायबाय आरोना थ' भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा जोबजासे नायलांदो आरोना ओमफ्राय चेनेलावहाय गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लांदो आरोना थ' गाइसमोन भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा जोबजासे नायलांदो आरोना बिनि भिडिअआनो जागोन खेलानि सायावसो आरोना बल खेला दं आरोना बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसै आरोना गाइसमोन बल खेलाखौ नायनो इन्टारेस्टिं मोनोबा जोबजासे नायलांदो आरोना माखासे प्रग्राम दं आरोना बल खेला जानायनि सिगां बेखौनो नोंसोरजों लोगोसे एसे हानायमानि खिनिखौ शेयार खालामसै आरोना गाइसमोन थ' भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा जोबजासे नायलांदो आरोना गाइसमोन आं दा थाबायगासिनो दा मोनसे प्रग्राम दं आरोना फुङावनो ओमफ्राय दा बेखौनो ओंखारबोग्रोबाय आरोना नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनो थाखाय आरोना भिडिअखौ थ' बिदिबा नायलांदो आरोना गाइसमोन आं दा थाबायगासिनो साबायखर थाबाय डक्टर आफादनि आफादगिरि बिजय कुमार ब्रह्म बिथांनिसिम फुंबिलिनि हाबाफारि बायदि पेपेलाव रायहोनायजों फारि फारियै गोबाव खालामालासेनो सावखांनानै होनाय लोगो लोगो बिथांनि मुसुखायाव बिबार बावजेननो थाखाय आङो डक्टर आफादनि बोसोनगिरि बिजय कुमार नार्जारी सारखौ खावलायबाय लोगोसे बिबार बावनो थाखाय आङो खावलायबाय डक्टर आफादनि गागि दैदेनगिरि बोसोनगिरि अमृत कुमार ब्रह्म सारखौबो बे समाव खावलायबाय आरो बाहागो बादायलायनाय बेखौ खुंबोबाय थादों दिनै गिबि हाबाफारि बेवहाय बाहागो लानो हानाय रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा ब्रह्म सारखौबो खावलायखाबाय फारि फारि बेवहाय बाहागो लानो हानाय डक्टर आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिबानगिरिफोर आरो रासानि आफादगिरि गाहाय नेहाथारि गासै रासानि बिबानगिरिफोर आरो बाहागो लाफैनो हानाय डक्टर आइफिनि बोसोनगिरि अमृत कुमार ब्रह्म फुजाखौ मोसाहारि आरो गासै बोसोनगिरि सारमोनखौबो आङो बिबार बावनो खावलायखाबाय डक्टर आइफिनि बारग' गाहाय नेहाथारि कुम्भ कुमार बसुमतारी सारखौबो खावलायबाय Hello. बिबुंथि लाखिनो थाखाय रासानिनो मानगोनां आफादगिरि मोनसे बिजय कुमार नार्जारी समाव बिथांखौ आङो साबायखर बावबाय बिथाङानो जाहैबाय जोंनि मोनायावसो मोजां नुगौमोन लांबायबा हनै नङा मोनायावसो मोजां नुगौमोन दा प्लेयारबो ओंखारबाय दा स्टार्ट जासिगोन आरोना बल खेला गैला खुसि जाजोब्बाय गैला खुवासो जाजोब्बाय प्लेयारफोरखौनो खोबथेजोब्बाय जाना सानसोरांजों बारहुंखा
Ada semua rasanya perkembangan Bukit Kumar Narzary Center. Inside the ground, instruction with the players in the line. Kami akan mulai. It will be quite interesting here between the Nandung ya lah ini terus ini. Oh diukur lagi kelah. the kumguri playground. For the 18th Organised Narzary Memorial Tournament 2024. From right to left, all the dignitaries, all the requested. For the introduction of the players. Jangan dirhaim yang siapa aja dah. Apa lah? Ya di sini. जों बागुरुम्बाखौ नुगासिनो दं सिबि बुस्थुआ Karena Iya apa? Jangan lagi lihat rumah, rinci. Mak kau dah, mak. Jawab mulai. Hai, mà bị bệnh đi. Hai mà bị bệnh đi. Ba chục xin đi. Nah, ngalian. Này thế là không này chứ đã. Đây là cô lo cho hơn gì.
Hit ay Leader nama बै सानैया Nei soबाय खुसियावनो जाला दा इनो मोनबाय थायो ना रोङा जे गारसोनो रोङा जिग्रा Orbayışı da var ben. Dua salam niye tündüdür ya. Gol çıkıyor bu talangi. Sanserana salah loyla sepai. Sanserana loyla sepai. Kami yang untuk loyla birai cepet. Tadi beriya. Este vídeo vamos dar um like. Vai por cá aí. Ele vai fazer que é as coisas. Barangka gudnaय सेवबाय आरो ना सानस्रांखौ गदनाय जाबाय सानस्राङा गदनाय जाबाय आरो ना सानस्राङा 0 मालायनो हरबा हाबगोन खरनायावसो गांबाय जाबारा
Biz daha yakaladık. Ya Alexina. Ben ulaşan sürmesi var. Sensin daha iyi. Tamam, bir ya.